ओनसोलनि जौगानाय राजखान्थियारि जि थामोनथा जि अधिकार बर'जों लोगोसे बे ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन हारिफोरनि खारनैबो जिहेतु गोग्लैसोनाय मोनसे ओनसोल दा बहाय लाबा गासै हाबो दं गुबुनारि जाय बिथांमोना जों बोसोर बोसोर बे ओनसोलाव रायजो जाफादों बिथांमोनाबो दिनै एखे सुबिदाखौनो मोनदों दा बेनिखायनो जि दोलोआवनो थायाथों मानो बिथांमोना अन्तत बिबार थरसेब्लाबो बिबार गांसेब्लाबो बिथांमोना दिनैनि सानखौ गोसोखांनानै जाहाथे बिबार बावो आरो मान बावो नाथाय जाय मुंख्लंफोर बिथांमोननि जि बिटिआर गोरोबथानि दफा बायदि मोननांगौ जि मोनथायमोन बेखौ दिनैसिमबो मोनफुङाखै होननानै बिथांमोना फोरमायदों आरो बिटिआर गोरोबथानि नोंथाङाबो सासे गोरोबथा खालामगिरि आरो बे संग्रामजोंनो फैनानै दिनै राजखान्थियाव दिनै माने रुलिं पार्टियाव दङ दिनै नोंथाङा बिटिआर गोरोबथानि दारै मोनजोबाखै बे बाथ्राथ' नङा खारन मोनब्रै फेक्सननि आफादगिरि गासैबो बे बिटिआरनि जि एग्रिमेन्ट आरो बे एग्रिमेन्टआव गासैबो नोङो सिगनेटरि जादों गासैबो मोनब्रै फेक्सन एनडिएफबि दुलाराय फरायसा आफादनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारि आरो बेबायदिनो आउटसाइडआव थानाय इउबिपिअ होनना बुङो जे गासैबो दल संगठनखौनो बहाय इनभल्भ खालामनाय जादों दा दिनै सुक्ति खालामखांनायनि उनाव जे माने मोनजोबाखै मोनाखै बेबायदि बाथ्रा होनना बुङोब्ला अब्ला बे बिटिआर सुक्ति गावसोर जिथुनिखि खालामनाय नैबेखौ माने नक्साद खालामनाय जायाखै होनब्ला बियो जि सुक्तिखौ गोसो गोथारै दिनै बर' रायजोफ्रा दिनै गनायना लादों आरो बेल' नङा जे बिटिआर सुक्तिनि दारै जोङो गावखौनो एसे गोख्रों खालामना लानाय जोंहा मोनसे सम जोङो बेसे हायो जोंनि हिउमेन रिसर्सखौ जोङो दाना लानो सेस्था खालामदों आरो हिउमेन रिसर्सफोरा जोंहा जेब्ला सिकिउर जागोन टाइट जागोन पलिटिकेल साइडफ्रावबो ससियेल एंगेलफ्रावबो जोङो जथेस्थ माने जोङो टाइट जागोन दा बेखिनि हाबाफारिखौ जों दसे सम जों नायदों आरो बे खामानिखौ दानि जायबा माने चिफ बिथाङा खुब माने गोरों आरो रोंखा सासे सुबुंखा जे मा होनना बुङो संग्रामनि समावनो लोगो मोनबोनाय गतिके मोनसे मुभमेन्टनि स्पिरिटजों जिथुनिखि फैदों आरो बेबायदिनो मोननाय आरो मोनैया नोङो थाखायो इभेन बहुद माने एग्रिमेन्ट आरो सुक्तिफोरावबो सुक्ति जाखांनायनि उनाव मोजां जायाखै बायदि रोखोम बाथ्रा बेबायदि बुंनाय अनेक माने जोङो खोनानो मोन्दों दा आसुनि जिथुनिखि एकर्ड 1985नि बेखौबो माखासे खोलोबफ्रा बुंदों जे आसु एकर्डखौ जों गनाया मोजां जायाखै बेबायदि मोनसे खोथा इभेन माने नागा पिपल्स कनभेनसननि 1962नि जि स्टेटहुड जि मोन्दों नागाफ्रा बेखौबो खायफा माखासे नागाफ्रा बुंदों बियो माने नागाफोरनि जि पलिटिकेल जि डिमान्डस एसपिरेसन्स बेजों लोगोसे आनअफिसियेलि मोनसे बाथ्रा नोंथाङा फोसावदों दिनैनिफ्राय एनडिएफबिनि जि मुंख्लं सान बेखौ बड'लेण्ड मुंख्लं सान होननानै फालिगोन बे बिथिङाव आसलते 1987निफ्राय लानानै एनडिएफबि हिसाबै जे समावनोखि मुभमेन्टआव दंमोन सोमावसारनायाव दंमोन आरो बिटिआर सुक्ति जानायनि सिगां जोङो एनडिएफबि हिसाबै गावबा गावनि जि डिजिगनेटेड केम्पसफोर आरो जेब्ला सिजफायार गैयामोन आरो बेखिनि समाव जि जायगायावनो सुबिदा मोन्दों गामिफ्राव सुबिदा मोन्दों अबा केम्पफ्राव सुबिदा मोन्दों बेबायदिनो गुबुन गुबुन देशफ्रावबो दंमोन आरो बेफोरबायदि देशफ्रावबो मुंख्लं सानखौ जोङो फालिबोदों दा बाथ्राया जाहैबाय मा बिटिआर सुक्ति जाखांबाय आरो बिटिआर सुक्ति जाखांनायनि उनाव जे एनडिएफबि मोनब्रैबो खोलोबा बा फेक्सना डिसबेन्ड खालामबाय अफिसियेलि आरो एनडिएफबि बेबायदि संगठन गैलिया तो डिसबेन्ड खालामबाय जेब्ला अब्ला जाय बिथांमोनानोखि एथ' गोलाव संग्राम खालामबाय बर' हारिनि जि राजखान्थियारि थामोनथा अधिकारखौ बिथांमोना जि सेक्रिफाइस खालामबाय बिथांमोनखौ सोर बावबोगोन बिदिब्ला एनडिएफबिआ जुदि अफिसियेलि जुदि डिसबेन्ड आरो डिजल्भ जाबायब्ला दा बेनिखायनो दा जिहेतु इउपिपिएल दोलोआव बिसेसकरि संग्रामजों दैदेनबोजानाय दैदेनगिरिफोरानो दं एनडिएफबिनियानो जायाथों मानो एबसुनियानो जायाथों मानो आरो जाय बिथांमोनानोखि संग्रामजों जड़ित बिथांमोननि दैदेननायावनो दिनै इउपिपिएल आरो बिटिआर सुक्तिनि दारैनो इउपिपिएल गभर्नमेन्टआ दिनै फैनो हादों दा बेनिखायनो जोंनि जे मुंख्लं बिथांमोनखौ जों नेवसियाबालानो जि समनिफ्राय जोङो बिथांमोनखौ मान बावबोदों आरो बेनिखायनो बिथांमोननि मान बावनायखौ जोङो बावाबालानो दिनै इउपिपिएल आरो जाय बिथांमोनानोखि संग्रामनि दारैनो बे माने मोनसे हानजा आरो एक्स एनडिएफबि जोङो जयैनो दिनै बे बड'लेण्ड जि डेभेलपमेन्ट फाउन्डेसन बे केम्पासाव जों जथाय खालामदों आरो दिनैनिफ्राय
NDBनिल' मुंख्लं बेबायदि बियो जाना थानाय नंलिया मानो होनना बुङोब्ला दिनैनिफ्राय बियो बर'लेण्ड मार्टियार्स डे बेबायदि जासिगोन 14 माने सेप्टेम्बर आरोखि मात्र NDBनि कारनेल' नङा दा बहाय मोनसे ओंथिया ओरैबायदि जे गुबुन गुबुन जायगाफ्राव गुबुन गुबुन हारिफ्राव बिथांमोना जि राजनितिखौनो थायाथों मानो बिथांमोनाबो जाय बिथांमोना हारिनि कारणे जेरै संग्राम खालामनानै बिथांमोना मुंख्लं जादों दिनै गुबुन गुबुन राजनितियाव थाग्रा हान्जाफ्राबो दिनै बिथांमोनखौ मान बावदों आरो बेनिखायनो जोंबो खावलायनो गोसो जायो जे जिहेतु बिथांमोना बे ओनसोल